बिमा नों आंखौ मोजां मोननो रोंदोंबा बावगारनोखौबो रोंनांसिगोन। मानोना नोंनि आंनि मोजां मोनलायनायनि गेजेराव गिदिर लैथोआ थाथेनानै दं। दैमु, नोंनो आंनि जिउ। आं नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा। दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौ बबे चेनेलाव होदों आं लास्टाव बुंनानै होगोन, बेखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गलाम। बियो मोनसे शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै बे गोदान शर्ट मुभिखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेराव नायनानै लादो। बे भिडिअनि आर्टिस्टआनो जादों दैमु नार्जारि आरो दैमु बसुमतारि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिस्थिराम बर', अनजालि कृष्ण, साया रिंखां। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नायाखै अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि स्क्रिप्ट आरो कनसेप्टआनो जादों दैमालु बसुमतारि आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों नबिन बसुमतारि। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि नबिन फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय।